Ơi, lên, lên. Ơi, đừng có buồn. Mẹ tay sao vậy ta cái đó? Ăn đi té. Mẹ thầy già nó đấy. Mẹ thầy già nó đấy. Cái sao ra vậy? Gue bosan jenis lu ngomong mie teh belapa sih asyik, mie teh belapa sih asyik. Kan lah, yo, yo, yo. Hello, good morning everyone. Nोंथांमोनखौ गासिखौबो आंनि चेनेलाव फिन खेबसे बराय हरलायबाय दिनैनि ब्लगाव। स' नोंथांमोना माबोरै दङ कमेन्टआव फोरमायहरबानो जाबाय। स' दायो गुबुन मोनसे जायगायाव एसे आवगायनि आरोना। स' दायो गुबुन मोनसे सर्टकाट लामाजों बारस'बोनाय जाबाय आरोना। ओरै मोनसे ओइ साइडजों मोनसे अन्थाइ लामा दंमोन आरोना, सिगाङाव हाब्रुसोमोन, अन्थाइ गारना होबाय दाख्लैबावैसो। सर्टकाट लामाजों बारस'नाय जाबाय आरोना। स' लोगोफोर दायो जोबोद मोजां नांदों आरोना। बर' गामि जोबोद मोजां, फैलाव गुवार फोथार। स' दायो नै जोङो माने ओरै मुलि हरग्रा बिथांनि न'खौ मोनसिगोन आरोना, दा थांगासिनो दङ। जों सेकेन्ड टाइम जाबाय आरोना। फाइनालि लोगोफोर माने मुलिखौ लाखांनानै फैबाय आरोना। दायो आनैमोननि फारसे थांगासिनो दङ आरोना। लामाया एसे गेद्दा गिद्दि आरोना, दा आरो बागानबारि एसे गेजेरजों थांनाय लामायाबा दा माबायदि मिथिया, अखा हादोंमोनथ' हरावहा। लोगोफोर लामायानो बागाननि गेजेर गेजेरसो आरोना, बागान सिं सिं। बे बागानाव एसे बोरैबा आरोना, मोसौफ्राबो दिगदार। सिगाङावहा माने मोनसे समाव मोनाबिलि टाइमाव फैदोंमोन दै बे लामाजों, हरनि 9थासो जाबाय नामाथाय। बे समाव माने ओरैबायदि गेसाव मोनामलांखादोंना बाइकनि सा सानो एकदम। लामाया एसे माने गोथै गोसालि गोजासिन आरो बियो, सब गोथैसालि गोजा। बे जिं जिङाव गिनांगौ आरोना हराव, हारसिंबाथ' सोर गाखोनासो थांखागोनदां मोदायफ्रानो। बारनि खर'आवबो गाबलाय लाङो होनदों आरोना मोदायखौ। नंगौना नङा बेखौ मिथिया, खिन्थु निजे प्रमान मोनदों आरोना। जोङो सानसेखालि आदाजों थांदोंमोनथ', ओरैबायदि मोदाय जि गेसाव मोनामखादों, ओरैबायदि बासुगारा। ओमफ्रायो थाङै थांनानै बै मोनसे गुदुङाव माने गारियानो स्टार्ट बन्द' जाहैखादों आरोना। अब्लासो माने गेसाव मोनामनायाबो खारखादों आरो। बे गिदों आरो माने जिबनाव बेबायदि गेसाव मोनामनायमोन आरोना। बे बाइक सायाव गाखोनायफ्राव खननै खनथामसै।
आरोना खनसे गेसाव मोनामनानै माने बाइक स्टार्ट बन्द जानाया ओरैबायदि गिलु बालु आरोना बेयाव बे जायगायाव हाग्रा गोजाना आरो बागान हाग्रा गोजा बिथिं एसे लांदां आरोना माइ गायग्रा फोथार दङ बिथिं बे लामायालाय इसोर दासिमबो बानाया आरोना गोदो आङो बिफाजों साइकेलाव सिगां साइकेलाव उननि साइकेलाव गाखोना फैफानाय समावनो माने ओरैबायदि गाज्रि आरोना दासिमबो गाज्रि दिनैसिम माने सेंग्रा गिदिर देरगुलायबाय आरोना ओरैबायदि बानाया बे लामाखौ दाबो जेरै एरै दं बे खन्द'नि न'फ्रा नायलाय ओरैबायदि फाइनालि लोगोफोर मोनफैबाय दायो आनैमोनाव मोनसेया 400 लाबाय मोनसेया 300 नैबेखौ लाबोथ'दोंसो फैसा होबोथ'वासै बेखौ नैबेनिखौल'सो फैसा होबाय सेंग्रा फैलाय फै मोनबाय थायोना नै बेखौ लोंबा आराम मोनो ब्रां ब्रां मोननाया ओइ सेंग्रा फैलाय दे दिनैसो लोगो मोनदों ओइ हाथाइखौ हिनलाय नुवासै माथो गेसावसो नुबाय आङो ओरै खिथा दे नैखौसो गेसाव जाजोब्बाय नों मेथाइ जाबाय थायो दा ओइ नोंखौ बुगोन मेथाइ जाबाय थाग्राया आंनि आथाया मेथाइ जानानै गेसाव जाबाय गोबावजों दिनैसो लोगो मोनदों मेथाइबो लाबोजायासै नों मेथाइ जाखायाना नायनो नायगोन ससमा गाननासो नायनो फैलायो सुरज मुसाहारि यो दे गैया इयोसो बार' यो दे यो होन दे गान गानलाय यो थैगोनलाय मिनिनानै यो उनथिंसो गानबावो दे यो दे यो सुरज इदि गानना ला ससमाखौ हरलाय होमबालाय बे बिखायाव ला बेयाव बिखायाव लाबो आं खालामना iya mosaदे iya
बिराद ज' थार माथो जमा थार बागान बिलाइ खादों आरोना बिसोरो ट्रेनबो गेट होथेना दंलै सयथिबो जाखावबाय आरोना नेथ'नांसिगोनलाय दानिया दा खैथासो जाखो 3:30नि ट्रेन जागोन ना 4टानि आच्छा लेट जानांगौ दां ट्रेना गाबदोंबो आरो मोजां नुदों खिन्थु साहा बागानखौ ओरैनोथ' बिसिनि जानामोन मथे बे साहा बागाना जोंनि बर'नि जानायमोनबा बे हाया ओरैबायदि मोजां जागौमोन बिसोरसो बिराद मोजां हाखौ मोनदोंलै खिन्थु बे जोंनि साइडआव मा बुंनो आरोना बेनि फारसे रायलायोबा दुखुबो नाङो जोंना बर'फ्रा खालि माबा दलहाफोरखौ हा खोनानै थानाय माबानाय नैफोरावसो नुनो मोन्दों आरोना आङो जोंनि माखासे बर' पपुलेसनखौ आरोना दा नै बिसिनि साहा बागानाव लामाजों फैयोब्ला आरोना हाखौ बिराद मोजां नुयो खिन्थु बिराद मोजां हाखौ साहा बागान खालामनो मोन्दों बिसोरो जोंनि जाजोबनाय मोनबा जोंना माबा खर'आवसो जारलासो आरो फाइनालि लोगोफोर आनैमोननि न'निफ्राय फैबाय आरोना दा माने न' फारसे थांफिननोसै आरो मुलिखौबो होनानै फैबाय दा नोंथांमोननि सिगाङाव आं माने मोजाङैबो भिडिअखौ लाजोबनो हायासै आरोना बेनि थाखाय नोंथांमोननियाव निमाहा बियो लामायाथ' मा बुंनो आरोना बागान गेजेरसो लामा मोजांजों थाङोब्लाबो ओरै साइडआव बेनो आरोना गेजेर थांनांगौ बै मोनसेथिं बिराद गोजान गिदिंनांगौ गोनां जायो आरो जाना फैबाय आरोना मिरामिस ना मेरामिस मिनिथावनासो स' लोगोफोर दिनैनि बे भिडिअआ एसेयावनोसै नोंथांमोनखौ गुबुन मोनसे भिडिअआव थाबैनो लोगो मोनफिनगोन थेंक इउ स' माच उइस इउ वेल